Hi friends, welcome to Cloudhouse YouTube channel. फै जोङो करona भाइरासनि थाखाय 21 days लकडाउन होनाया जोंनि हादोराव माबायदि गोहोम खोलैदों बेनि सोमोन्दै एसे नायबिजिरनि। जोङो 21 मार्चनिफ्राय दिनैसिम बेसेबां माखालि बेसेबां अनजिमानि सुबुङा करona भाइरासजों गादब जादों बेनि बांबोनाया माबायदि पार्सेन्टेजआव बांबोदों बेखौ जोङो फारि फारि नायबिजिरलांनि। अब्लाना जों बुजि मोनगोन जितु एन्टायार कान्ट्रियाव लकडाउन फोसावदों बे लकडाउना गोहोम खोख्लैमारदोंना माराखै करona भाइरासनि सायाव जोङो अब्लाना बुजिना मोनगोन। जोङो 21 मार्चनि नायनि 21 मार्चआव 21 मार्चसिम गासै भारतआव 283 मानसिफोरा करona भाइरासजों गादब जादोंमोन। बेनिफ्राय 22 मार्चआव गासै बांदोंमोन 283 निफ्राय 396 जाहैदोंमोन। अब्लाना जोङो पार्सेन्टेज दिहुननानै नायोब्ला मोनो गासै बांदोंमोन 39.92 जौखोन्दो बेसेबां बांदोंमोन। दाना जोङो नायनोसै 22 मार्चनिफ्राय 23 मार्चसिम बेसेबां जौखोन्दो बांदों। दाना नायनोसै 22 मार्चआव जोंना बेसेबांमोन 396 केसेसमोन। दाना 23 मार्च खालि बिनि अनजिमाया जाहैबाय 468 केसेस माने बेनो जेनेबा करona भाइरासजों गादब जानाय सुबुं अनजिमा सुबुंनि अनजिमा जौखोन्दो दिहुननानै नायोब्ला बिनि अनजिमाया 22 निफ्राय 23 मार्चसिम बांदों 18.18 जौखोन्दो बांदों। दाना जों नायनोसै नेक्स्टआ जाबाय 23 मार्चनिफ्राय 24 मार्चसिम करona भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया बेसेबां जौखोन्दो बांदों जों नायलायनोसै। 23 मार्चआव 468 केसेसमोन आरो बेनो 24 मार्चआव जाहैयो 566 माने 24 मार्चसिम करona भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 566 जन जाहैयो। अब्ला जोङो पार्सेन्टेज एबा जौखोन्दो दिहुननानै नायोब्ला नुनो मोनो 23.43 जौखोन्दो बांदों बिसिनि बांबोबाय थादों। दाना जों नायलायनोसै नेक्स्टआव दाना 24 निफ्राय 25 मार्चसिम बेसेबां जौखोन्दो बांदों। दाना जों नायनोसै 24 मार्चआव बेसेबां अनजिमानि सुबुङा गाग्लोबजादोंमोन करona भाइरासजों 566 मा सुबुंफ्रा। बेनि उनाव 25 खालि बांदों 645 जाहैदों बेयो। दाना जोङो पार्सेन्टेज दिहुननानै नायोब्ला नुनो मोनबाय पार्सेन्टेज दिहुननानै नायोब्ला 13.95 जौखोन्दो बांदों माने बांबोबाय थादों 21 मार्चनिफ्राय बांबोबाय थादों। दाना जों नायनोसै 25 मार्चनिफ्राय 26 मार्चसिम बेसेबां जौखोन्दो बांदों करona भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया। 25 मार्चआव दङमोन जोंना 645 सुबुंफोर बेनि उनाव 26 मार्चआव जाहैबाय 720 सुबुंफोरा गादब जादों। दा पार्सेन्टेजखौ नायोबा जों नुनो मोनो 1.62 जौखोन्दो एसे खमायदों। 24 निफ्राय 25 मार्चआव 13.95 जौखोन्दोमोन बिनि उनाव 25 निफ्राय 26 सानसिम एसे खमायनानै 11.62 जौखोन्दो जादों। दाना जों नायनोसै 26 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम बेसेबां सुबुं अनजिमाया बांदों करona भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया बेसेबां बांदों बेसेबां जौखोन्दो बांदों जों नायनोसै। दाना 26 मार्चआव गासै सुबुं अनजिमाया बेसेबांमोन 720 केसेस माने 720 मानसिफोरा करona भाइरासजों गादब जादोंमोन 26 मार्चआव। बेयो बारिनानै 27 मार्चआव जाहैयो 886। बिनिफ्राय जोङो जौखोन्दोआव दिहुननानै नायोब्ला बिनि अनजिमाया बेसेबां बांदों 12.30 जौखोन्दो बांदों। दाना जोङो आरो मोनसे नायबावनोसै लास्ट जिहेतु जों 7 डेसनिसो एनालाइसिस खालामदों 7 डेसनिखौ जों नायनोसै। 27 मार्चआव करona भाइरासजों गादब जानाय सुबुंनि अनजिमाया 886 मोन आरो बियो 28 मार्च खालि जाहैयो बियो 933। दा पार्सेन्टेज दिहुननानै नायोब्ला जोङो नुयो बेयो बेसेबां बांदों बाहाय अनजिमानि जौखोन्दोआव बांदों बियो 5.31 जौखोन्दोआव बांदों। दाना जों नायनोसै करona भाइरासनि थाखाय जितु लकडाउन एन्टायार कान्ट्रियावनो लकडाउन फोसावदों बेयो माबायदि गोहोम खोख्लैदोंना खोख्लैयाखै। दा जोङो डाटाखौ नायोब्ला खारिथिखौ नायोब्ला जोङो एसे गोहोम खोख्लैनाय बायदि मोनना लायो। मानोना मानसिनि जितु हिउमेन चेना कमप्लिटलि जद्रायाखैबाबो ब्रेक आप जाद्रायाखैबाबो बियो मेक्सिमाम लेभेलाव जादों बियो। मानोना जितु बारायनायनि पार्सेन्टेज बियो गोबां रोखोमनि सोलायनाय जों नुबोदों 21 तारिखनिफ्राय 22 तारिखनिफ्राय
21 तारिखाव बियो 21 निफ्राय 22 तारिखाव बेसेबां बांदोंमोन 39.92 जौखोन्दोआव बांदोंमोन बियो बारासो बारा जाबाय बांनाय अनजिमाया सानसेयावनो 39.92% बांदोंमोन बियो बेनिफ्राय जोङो एसे एसे आवगायबाय थाबाय 22 निफ्राय 23 सिम बेसेबां बांदोंमोन बियो एसे खमायदों बेयाव 19 जौखोन्दो बांदों बारा जादों इंक्रिज जादों बेनिफ्राय 23 निफ्राय 24 मार्चआव एसे बारा जाबावदों बियो दाना बेखौ बारा जानायखाय मा खालामबाय कारफिउ होबाय जनता कारफिउनि होनायनिफ्राय बिनि उनाव नेक्स्ट दिननिफ्राय लकडाउन होबाय बिनि उनाव मा जादों बियो नै 24 सिम बियो बांदों 24 निफ्राय 25 निफ्राय 25 सिमबो बियो 13.8 थेवब्लो 21 तारिखनिफ्राय रुजुना नायोबा जोङो फारियै फैयै 25 तारिखसिम बियो एसे खमायबोदों बे 24 निफ्राय 25 सिम एसे खमायनानै 23 निफ्राय खमायसिननानै बियो बेसेबां जादों 13.95 जौखोन्दो जादों दाना 25 तारिखाव जनता कारफिउ होनायजों लोगोसे नेक्स्ट दिननिफ्राय माबा होबाय 25 तारिखनिफ्राय लकडाउन होबाय लकडाउन होनाय लोगो लोगो जोंनि जितु बांनाय आगोल बेसेबां बांबाय थादोंमोन 23 बेबायदि बांबाय थादोंमोन पार डे किन्तु जनता लकडाउनखौ होनाय लोगो लोगो पार डे बांनायनि अनजिमाया खमायबाय 25 निफ्राय 26 मार्चआव बेसेबां बांदों मात्र 11.62 जौखोन्दोल' बांदों बिनिफ्राय बारा एसेल' बांदों जेनेबा 26 मार्चनिफ्राय 27 मार्चसिम बेसेबां बांदों मात्र 12.30 जौखोन्दो बांदों दाना पुलिसफोरजों बुजाबाय बिराद बुजाबाय लामा कारफिउखौ बारासो बारा होनाय जाबाय बेनिफ्राय बयबो ससियेल मिडिया बुंबाय लकडाउनखौ मानिनांगौ ओमफ्राय एसे मानिबाय खोमा मानसिफ्रा जायनि जाहोनाव 27 मार्चनिफ्राय 29 मार्चसिम पार्सेन्टेज हिसाबै बांनाय अनजिमाया मात्र 5.31 जौखोन्दो तो जों बेनिफ्राय साननो हायो जे एन्टायार कान्ट्रिखौ जेब्ला लकडाउन होदों बे लकडाउन होनाया मायबा नङा मायबा मोनसे जोंनि कान्ट्रियाव कर'ना भाइरासनि सायाव बियो गोहोम खोख्लैदों जायनि जाहोनाव दिनै पार डे बांनायनि अनजिमाया 5.31% बांदों दाना जोङो दिनैनि माबाखौ नायनोसै दिनैनि डाटाखौ दिनै 29 मार्चआव गासै जोंनि केसा बेसेबां जाखो गासै जोंनि कर'ना भाइरासजों साग्लोबजानाय सुबुंनि अनजिमाया 1045 जाबाय आरो बिनिनो माखासेया थैबाय माखासेया हामबाय माखासेया बेसेबां जाखो माखासेया 27 जना थैबाय गासै टोटेल मानसिफोरा गासै हामनाय हामि थैनायखौ लोगो नांनानै टोटेल कर'ना भाइरासजों गादबजानाय मानसिनि अनजिमाया जाबाय 1045 जाबाय बिनि गेजेरावनो 27 जना थैबाय दिनैसिम बे जितु अफिसियेल गभर्नमेन्टनि मोनसे होखानाय लिंकनि अफिसियेल कर'ना भाइरासनि आपडेट होग्रा पेजनि बायदिब्ला वेब पर्टेलनि बायदिब्ला 27 जन मानसिफ्रा थैबाय आरो बिनिनो 87 जन मानसिफ्रा मोजां बेरामनिफ्राय बारग'नो हाबाय माने मोजां जाबाय फाहामनाय जाबाय बिसोरखौ ओमफ्राय गासै दा दंबावो कर'ना बेरामजों गादबजानानै दंबाय थायो दा खैजन मानसिफ्रा 932 मानसिफ्रा दाबो बेमाराव गोलैनानै दङ थैयाखैबो हामाखैबो जाना दंबाय थायो दाना वर्ल्डनिखौ नायनो जोङो बुहुमाव दिनै बेसेबां मानसिफ्रा कर'ना भाइरासजों गादब जाखो दिनैसिम ग्रेन्ड टोटेल 6 लाख माने जों असमियाव बुङोबाथाय 6,60,706 जन मानसिफ्रा वर्ल्ड बुहुमनां 6,60,706 जन मानसिफ्रा कर'ना बेमारजों गादब जाबाय बिनिनो 30,000 जन मानसिफ्रा थैबाय कारण बे बेरामजों गादबजानानै 30,000 जन दिनैसिम दासिम भिडिअखौ आपल'ड होनाय समसिम 30,652 जन 30,652 मानसिफ्रा थैबाय आरो बिनिनो बेरामखौ फाहामनाय जाबाय 1,39,415 जन मानसिफ्रा रिकभार जाबाय माने बेरामनिफ्राय हामबाय बिसोरो थैदिया जेनथेन बारग'बाय बिसोरो बिनियाव दा माखासे थैनाय आरो माखासे हामनायखौ गारनानै दा एक्टिभ जानानै दं बेमारजों दाबो गादब जानानै दङ हामायखौबो थैयाखैबो जाना दं बिनि अनजिमाया जाबाय 4,90,639 मानसिफ्रा दाबो बे बेमारजों गादब जानानै दङ स' फ्रेन्ड्स नोंथांमोना हयथ' बुजि मोनबाय बे बेसेबां गिलु बालु मोनसे बेराम जोंनि भारतनि आरो आसामनि मानसिफ्रा दाबो बारा गियाखै आरो बेनि ओंथिया जाबाय जोंनि न' खाथियाव रावबो मानसि थैयाखै जेब्ला जोङो खोनागोन
जेब्ला जोङो खोनागोन न' खाथि गामि खाथिनि बा गरायसरनि बिटिसिनि आसामनि मानसि ओइ गुवाहाटीयाव सानै थैबायनो उमुक लानि आमाय जायोमोननो उमुक लानि बिदा जायोनो बिदाया थैबायनो होनना जेब्ला जों खोनागोन अब्लाना जोङो बांसिन गिगोन इटालियावबो बेबायदिनोमोन इटालियावबो जेब्ला लकडाउन फोसावदोंमोन लकडाउन फोसावनाय समाव मानसिफ्रा मानियाखैमोन आरो जेब्ला सासे सासे थैनायफ्रा बारायलांनो हमबाय आरो जेब्ला सिनाकि मानसिफोरनि लोगो सिनाकि मानसिफोरनि बिफा बिमाय बिदा थैनो हमबाय अब्ला गिनाया बांद्रायनिफ्राय बांद्राय जालांबाय थाबाय उनाव गिनाया 100% थिखिनियाव दावखोबाय दा जोंनियाबो बांसिन गियाखै जिहेतु रावनिबो आलासि थैथ'वाखै जोंनि रावबो लोगो थैयाखै जोंनि गामियाव रावबो थैयाखै बेनिखायनो गिनाया जोंनिया बारा जायाखै थिफुदला देरला खिथिबाय थादों खायसे खायसेया दाबो गामिफोराव सोरबा सोरबा है कर'ना बेमारा जोंनियाव जानो हाया होननानै थिफुदला देरला खिथिग्रा मानसि दोङो बायदि बायदि खेला खामग्रा कर'ना भाइरासखौ लानानै दा बेनिखायनो रायजोफोरखौ खावलायदों आङो इटालिनि रखम फ्रान्सनि रखम जार्मानि रखम सिटुएसना जाहाथे जोंनियाव जाया बिसोरनोबो हयथ' जानाय नङामोन बिसोरनि मानसिफ्राबो जोंनि रखमनो अक्रायनानै थिफुदला देरला खिनानै दोङोमोन मानि मा कर'ना भाइरासनि बिलाइ होननानै जेब्ला सोरबा बाय बाहागि खुरमिया थैलांबाय लासै लासै अब्लानासो बांसिन सिरियास जालांबाय आरो दिनै सिरियास 100% सिरियास दिनै फाहामबाबो फाहामगौ हाया जेराव बुहुमाव कर'ना भाइरासनि अनजिमाया बांसिन बांलांगासिनो दं जोंनि भारतआवबो थैनाया बांबोगासिनो दं खिन्थु एसे खम बिबाङाव बांलांबाय थादों जोंनिया ओंखायनो जोङो दानो जुदि सांग्रां जायोबाथाय जोंनिया हयथ' बेबायदिनो बाहाय बाहायल' बांगोन आरो लासै लासै बांनाया बन्द जालांगोन थ' फ्रेन्ड्स बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना थुथुं खालामनाय नङा फाल्थुं खालामनाय नङा न'आवनो थागोन जिरायनानै थिफुदला खिथिना देरला खिथिनानै जेराव मेराव बेरायलाबाया पुलिसफोरदो बुजालाबाया थ' बेखौनो आसा खालामबाय आरो सोरबा साननो हागौ आं खासे सोरबा देरला पायत्रा खिथिनायफ्रा आंहासो बेमार जागोन आंसो अखारगोन पुलिसालाय आंखौ मानो बुनोबा बेलेग आंखौ बुंनायनि मा अधिकार दङ नाथाय नङा बियो जेब्ला हादरानो बेखौ मोनसे आयेन फोसावदों आरो बेखौ खरा खालामनाय माने आयेननि बादगा बेरेखा मावनाय जायो आरो बेल' नङा नोंथाङा जाबाय आइसोलेटेड मानसि नङा नोंबो जोंनि समाजनि सासे मानसि बे हिसाबै नोङो मालाबाबो थिफुदला खिथिनो हाया मानोना बे समाजा नोंनि नङा बे बुहुमा बे रायजोआ बे गामिया नोंनि नङा नों हारसिं थांना थानो हाया दिनै नोङो कर'ना भाइरासजों गादब जायोबा नोङो गेरान्टि लानो हानाय नङा जे नों न' सिङावनो थाबाय थागोन नोङो नोंसानि न'नि बारान्दानिफ्राय नोङो बाहेरायाव थांनाय नङा गामिनि दखानाव थांनाय नङा होननानै नों मालाबाबो गेरान्टि होनो हाया नोंनि खामानिया न' सिङावनो जाया नों मालाबा दखानाव फैगोन नों मालाबा गामिनि सोरखौबा लोगो हमनो फैगोन ओंखायनो नोंनि कर'ना भाइरास साग्लोबजानायानो नोंनि गामिनि नोंनि आलासिनि नोंनि न'खरनि सोरखौबा सन्देर होगोन आरो बै न'खरा टाउनाव फैगोन टाउनाव सोरखौबा सन्देर होगोन आरो बेबायदिनो सासे साननिफ्राय नों बायदि सासे मानसिनिफ्रायनो सारा हादोरावनो गोसारजोबनायनि चान्सेस दङ आरो बेनिखायनो पुलिसफोरा थाब थुब जायखौ मोनो बेखौनो बुदो लामा लामा बुनायनि कारनाबो बेनो सोरबा सासे जाम्बा बेंग्रा अख्रानि थाखायनो हादोरनां गोसारनायनि चान्सेस दं बे बेरामा आरो दिनै बेनिखायनो स्ट्रिक्ट रुल्स सालायबाय थादों सरकारा थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना हयथ' बुजि मोनबाय आं आसा खालामो नोंथांमोना बे 21 डे लकडाउन डेखौ मोजाङै फालिगोन न'आवनो थाना बिजाब फरायगोन न'नि फिसा फिला खामानि आदार होनायफोरखौ मावगोन फरायसाफोरा फरायगोन आबादारिफोरा न'नि फिसा फिसा बेरा जिनायफोरखौ सैमा हाबलांनाय दरजाफोरखौ सैमा हाबलांनाय बायनाय बेराफोरखौ माबाना लागोन हेथेना लागोन स' फ्रेन्ड्स बेखिनियानो आरो इयुनाव बेबायदिनो इम्परटेन्ट आयदानि सायाव आपडेट लानानै नोंथांमोननि गेजेराव फैगोन स' सी इउ नेक्स्ट बाय बाय